बेसे गोबाव दिन जाखो बेयाव दोनफैनाया? सप्ता खनथामनि बारबायानो। दा सप्ता खनथाम बारनायनि गेजेराव बेसेसो बिल जाखो ओरैनो? दा 3.5 लाख जाना दङ। 3.5 लाख। 3.5 लाख जाना दङ दा। आखायाव दा 2 लाखसो जादों आरो 1.5 लाख खम जाना दङ दा। मोसा गारि बायदिसिना दंमोन। हा हुथ' गैखाया, हाजिरा मावना जायोमोन। हा गैया दा मानसिखौ गुरुनो। औ। ओमफ्राय दा मा बुंनो सानदों बिनि सायाव? दा बुंनो सानदों माने रायजोफोरा एसे आंखौ अननानै बायदिसिना खालामनानै एसे हेल्प होआ आरो जेनेबा दाथ' मानसिखौथ' लांनो हालिया, राहा गैया लांनायनि। एसेनो थाइसे थाइनै रायजोफोरा आंखौ सहाय होदो आरो मा खालामनो राहाथ' गैला फैसा बर'नायनि। मोसा अमा बोरमा सेस फानजोब्बाय, राहा गैला दा जेने तेने 2 लाखखौ जमा खालामनो दा 1.5 लाख नांगौ। दा होमबा 3.5 लाखआव नोंनि आखायाव बेसेसो दं होनदों? 2 लाख दं दा। 2 लाख दं होनबाथ' 1.5 लाखआनो नांबावगौ। 1.5 लाख नांगौ। आरो दोनबाय थाबा बारायबावगोन। आरो दोनबाय थाबा बारायबावगोन। बारायबाय थागोन। राहायानो गैयाबा दा। मैयानो रिलिज होदोंमोन, दा जों लांनो हायाखै। आरो दा डाक्टाराबो बारा खेरायलिया, बारा गुरुत्व होलिया। मानो होनबा रिलिजखौ होखाबायमोन नालाय, नङा होमबा? दे होमबा रायजोफ्रा एसे अननायनि गेजेरजों एसे राहाखौ होदो। औ, थाइसे थाइनै मदद होदो। जिथु निखावरि न'खरखौ नुनानै नोंथांमोनहाबो एसे हारि हिसाबै अनदो, जिबायदि अबस्थायाव गोलैदों। खुलुमबाय। दे होमबा रायजोफ्रा अननानै एसे थाइसे थाइनै होलायलायदो आरो ना। जिहेतु अबस्थायाव गोलैबाय, न'खरावथ' दाउ मासे बोरमा मासे गैला, गासिबो श्रिंखला बे बेमारिनि थाखायनो फानजोबनाय जाबाय। रायजोफ्रा गावनि हारि हिसाबै एसे अनसायदो आरो थाइसे थाइनै जा हायो अननायनि गेजेरजों। बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय रायजो राजाफोरनिसिम। मेगनखौ जेने थेने नायनो हायो, अब्लाबो दा मा खालामनो फैसानि गेजेराव उसुबिदा जानायखाय माने दासिमबो क्लियार जायाखै। रायजोफ्रा एसे अनसायनानै थाइसे थाइनै जाहोयो। नै बेमारिया बेनो। बे न'खरनि गोजा रायजोफ्रा नायदो आरो।